इयुनाव हलिचरन बायदि जानायनि सिमां दं। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि नैथि बोसोरारि 13 बोसोर बैसो सिंनि जोबथा जोलुर बादायलायनाय। दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाया दिनै जोबथा बादायलायनाय। दिनै बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे बादायलायनाया सा दिखियाजुलि दख'रा एबसु आरो वेलस्रि दख'रा एबसुनि गेजेराव मोगा-मोगि बादायलायनायाव सा दिखियाजुलि एबसुनि हानजाया देरहासार जानो हायो। मख'जाथावदि बे बादायलायनायाव मोननै हानजानि गेजेराव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जायो सा दिखियाजुलि हानजानि जार्सि नं 8 अनिल रामसियारि बिथाङा। जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै नायनानै लानि। जिहेतु बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो माखासे जन बेहाय दङ आरो जन राननाय जों गम मोनदों आरो बे हिसाबैनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो सनितपुर जिल्लायाव मोनसे जन होदो जिहेतु जोंनो बेखौ फोरमायदों आरो बे जनखौ जोङो दासिमबो बबे थावनियाव जोङो गेलेहोगोन बेखौ फिक्स खालामनाय जायाखै आरो जोङो बे साननैसोनि गेजेरावनो फिक्स खालामनानै जोङो जिहेतु थांलाय फैलाय माखासे कमिउनिकेशननिबो माखासे मोजां जानांगोन बेखौ नोजोर होनानै जोङो जायगाफोरखौ नायबाय थानाय जादों। जिहेतु बेहाय लखिमपुर धेमाजि बिश्वनाथ सनितपुर आरो अदालगुरि बे जनाव गेलेगोन हिसाबै मोनबा जिल्ला हिसाबै जोङो बिथांमोननि जि एकोमोडेशन लाखिनायनि बे राहा लामाखौ जों खालामनांगोन। थ' जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जों बिथांमोननोबो खुब गाजा गोमजायैनो बेखौ बे हाबाफारिखौ जों खुंफुंनानै हरगोन होननानै जोङो जोंनि जिल्लानिफ्राय बुंदों। नोंथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जिल्ला हिसाबै माबायदि बेनो दा जोंनिया जाय बिथांमोना उइनार जाबाय जों बिथांमोन दा उइनारजों लोगोसे जोंनि जे माखासे सेलेक्टेड माखासे फंबायफोर दङ जों बिथांमोनखौ बेहाय गाजा गोमजायै बाहागो लाहोगोन। सा दिखियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव दिनै 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थाङो। जोङो बे खेलखौ लिग हिसाबै गेलेहोनाय जादोंमोन। थांनाय 21 जुलाइनिफ्राय लानानै दिनै गेलेयै गेलेयै दिनै जोबथा बादायलायनाय बे बादायलायनाया जोंहा बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब नर्थ ढेकियाजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जानानै थाङो। बे बादायलायनायाव नर्थ ढेकियाजुलिया 0-2 आरो बेलस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा 0-1 गलआव जेननो गोनां जायो। बे 13 बोसोर जोलुर बादायलायनाया मेन खारनानो जाबाय जोङो बे उन्दै उन्दै बिदा फंबाय मोना जाहाथे फिउचाराव मोजां मोनसे गावसिनि लाइफखौ दानानै लानो हायो बेखौ थांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेहोनाय जादों। दा नोङो बेस्ट प्लेयार मेन अफ दा मेच मोनबाय नोंहा माबायदि मोनदों दा? गोसोआ मोजां मोनदों। आरो नों माबायदि गेलेगोन इयुनाव हलिचरन बायदि जानायनि सिमां दं। नों मा गामिनि? हांमाफुर। मा मुं नोंनिया? अनिल रामसियारि। बेसेबां क्लासाव फरायो? थाखो 7। थाखो 7। आं सिगाङाव गेलेफेराखैमोन देग्लाय फार्स्ट गेलेनाय मोनदों। नों गेलेनो मोननानै माबायदि मोनदों? गोसोआव मोजां मोनदों। दुलाराय बर' नोंथांमोना मा बुङो? सार साबायखर बावो। আপছো শোণিতপুৰ জিলা কমিটিয়ে যিখন প্ৰতিযোগিতা পাতিছে আজি চূড়ান্তৰ খেলখন অতি সুন্দৰভাৱে উদ্যোক্তাসকলে আয়োজন কৰিছে। পোনপ্ৰথমে মই উদ্যোক্তাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ। বিশেষকৈ উঠি অহা প্ৰজন্মক তেওঁলোকে যিখন প্লেটফৰ্ম দিছে প্ৰতিভাসমূহ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমাৰ গাঁৱে ভূঞে সিঁচৰিত হৈ থকা প্ৰতিভাবিলাক তেওঁলোকে একগোট কৰি আনি এখন উপযুক্ত মঞ্চ দিছে। গতিকে তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এনেধৰণৰ পদক্ষেপে প্ৰতিভাসমূহ বিকাশ হোৱাত আৰু সমাজৰ আগত আগবাঢ়ি অহাত সহায় কৰিব। মই আশা কৰিছোঁ তেওঁলোকে এনেধৰণৰ পদক্ষেপ ভৱিষ্যতেও ল'ব আৰু এই প্ৰতিযোগিতাখন আগন্তুক দিনত চলি থাকক আৰু নতুন নতুন প্ৰতিভাবোৰ আগুৱাই আহক তাৰ মই কামনা কৰিলোঁ। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिडिया पार्सनसिम बिसिनिसिम जि जोङो बेलासिनि गोजोननाय बावहरदों आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादहा जि आन्डार 13 खौ लानानै जि फुटबल जि सोलिबाय थादों बेहाय दिनै
सनितपुर जिल्लानि जि मिलन गोजौ हाइ स्कुलाव बेयाव दिनै फाइनाल जाबाय आरो बे जों दिनै मोजाङै मोजां जोबनानै थांबाय जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मेसेज बेखौनो होगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि जि उन्दै उन्दै जि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो गेलेनायजों लोगोसे जोङो बिसोरनि फरायनाया जाहाथे मोजां जायो आरो बिसोरनि जि हेल्थआ जि मोजां जायो आरो फरायनायाव जि गोसो होयो आरो गेलेनायाव गोसो होयो जों बेखौनो मिजिंथिगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जानो गोनां जे सेप्तेम्बराव जे अल आसाम नाङैनो आरो बिटिआरनि गासैबो जि टीम आरो अल आसामनि टीम बेहाय डिस्ट्रिक्टफोरा जा बाहागो लागोन आरो बे बाहागोआव 4 जनाव जोङो बाहागो राननानै होदों दा बेयाव मोनसेया जाहैबाय नैबे दिनैनि जि जानाय बेहायनो सनितपुर जिल्लायाव मोनसे जन जागोन दा बेहाय बे टीमा जागोन धेमाजि लखिमपुर आरो बिश्वनाथ आरो सनितपुर आरो उदालगुरि बे टीमा बेयाव जागोन आरो जन मोनसे जाबाय बाक्सा जिल्लायाव जागोन क'क्राझार चिरां बरपेटा नलबारि कामरुप आरो साउथ कामरुपआव जागोन गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्र' गुवाहाटी आरो मोनसेया जागोन गलाघाट जिल्लायाव जागोन बेहाय नगाव मरिगाव हजाय कार्बि आंलं आरो गलाघाट आरो लोगोसे शिबसागर बे 4 जनाव जोङो आन्डार 13 जि फुटबल बादायलायनायखौ जोङो सेप्तेम्बर दानाव होगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे सानदों जि आन्डार 13 नि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों जोङो जि सावरायबाय एकाडेमिक लेभेलाव जोङो बेखौ लांनो सानदों आरो जायफोर मोजां गेलेगिरि बिथांमोना फरायनायजों लोगोसे गावनि गेलेनाय आरो फरायनाय बे मोननैखौ लांफायोबा जोंनि जि गेलेगिरि बिथांमोना इयुनाव गोजौ फारसे दावगानो हागोन मिजिंथियो दिनै जि खेलखौ फाइनाल गेमखौ नुबाय बेयो जोबोद मोजाङै जादों आरो लोगोसे नैबे फैबाय थानाय जि सेप्तेम्बर दानाव जागोन बेहाय बिथांमोना मास मोनसे जे कचिं केम्प मोनबावगोन बे ट्रेनिङाव जि पार्टिसिपेटखौ मोजां खालामनांगोन कचिं होबावनांगोन बिसोरखौ जायगाया 15-20 डेजसो बिसोरखौ कचिं आरो ट्रेनिं होनांगोन होनबाना सेन्ट्रेल लेभेलाव बिसोरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ पार्टिसिपेट खालामनायाव मजबुत जागोन आरो गेलेनायाव बिथांमोना राफोद गेलेनानै दिन्थिनो हागोन